आकाशबाणी गुवाहाटी FM महाबाहु दानिया फोसावनो लादों आबादनि जोथोन आयदा दिनै बे आयदायाव फरायथिनानै होनो लादों गोजां बोथोराव ब्रयलार दाउसा थैनायनि जाहोन बेनि सायाव गोजां बोथोराव ब्रयलार दाउसानि थैनायनि जाहोनफोरनि सोमोन्दै बुंनायनि सिगां गिबियावनो दाउ फिसिग्राफोरा मिथिनानै लानाया मोजां दि फालांगियारि बिथिं गंसेनि जाफुंनाया मोनब्रै बिथिंनि सायाव सोनारो गिबियाव जौगा थाखोनि हाइब्रिद जोलैनि दाउसा नैथियाव जौगा आदार थामथियाव गोनोखोआरि खान्थिजों फिसिनाय आरो ब्रैथियाव ब्रयलारफोरखौ थि समाव फाननाय गोजां बोथोराव दाउसाफोरा गाहायै फेदेरनाय आरो गोजांनायजों लोब्बा गोनां माखासे बेरामनि थाखाय थैयो गोलोम बोथोरनिख्रुइ गोजां बोथोराव दाउसाफोरखौ जर'खायै बांसिन जोथोन खालामनांगौ बे जोथोनफोरनि गेजेराव दङ बिदुं सोरां बार हाबलाय ओंखारनाय बिथानि अरथाय आरो लिटार बे मोनबा बिथिंनि सायाव जर'खायै गोनांथि होनांगौ मासे दाउ फिसाया दावदैनिफ्राय ओंखारनायनि उनाव बिनि देहानि दुंथाया मासे आबुं बैसोनि दाउनिख्रुइ 3 फारेनहाइटसो खम थायो दाउसाया सानब्रैसो जानायनि उनाव बिनि देहानि बिदुङा लासै लासै बारायलाङो आरो सान 12सो बैसोनि जायोब्लासो गेदेर दाउनि समान जाहैयो बेनि अनगायैबो दाउसाया देरलांनाय लोगो लोगो बिनि जोनोमनि बैसोनि गोरलै गांफोरा सरासनस्रा दावगांसिम सोलायलाङो बेखायनो सानसेयारि बैसोनिफ्राय फिसिनो गोनां ब्रयलारफोरखौ बिसोरनि 3 निफ्राय 4 सप्ताहसिम बानायनाय बिदुं होनानै लाखिनांगौ बेखौनो ब्रुडिं होननानै बुङो बिदि बिदुं होनानै लाखिनो गंसे मोब्लिबजों सालायजानाय ब्रुडार एबा इनफ्रारेड बाल्बनि गोनांथि जायो मोब्लिब साथिनि सोरांजों लोगोसे बिदुंबो सोमजिहोयो गोजां बोथोराव माब्लाबा जोबोद गुसु जायोब्ला जर'खायै दिसेम्बर जानुवारि दानाव गुसु बार आरो अखानि थाखाय गुसुद्राय जायोब्ला दाउसाफोरा आदार जायाब्लानो ज' थुबुर जानानै थायो गोजां बोथोरनि हराव दाउसाफोरा गासै जुब्रा जानानै थायोब्ला थामहिनबा दाउसाफोरा गोजांनानै मासेनि सायाव गुबुन मासे गाखोनानै थुबुर जानानै थानायनि जाउनाव सिङाव थानाय दाउसाफोरा हां लानो हायैनि थाखाय थैयो गुबुन फारसे ब्रुडाराव नांनायनिख्रुइ बांसिन बिदुं मोनोब्ला एबा गोजौ गोहो गोनां मोब्लिब साथि बाहायोब्लाबो दाउसाफोरा गोरलैयै लोरसोर खालामनो नागिरा आरो आदार दै लोंनो जानो गोसो जाया बिदि थासारिया साननैसो फारियै सोलियोब्ला दाउसाफोरा थैनो हागौ गोजां बोथोराव दाउसाफोरा सरासनस्रायै हां लानाय बेराम कक्सिडियोसिस आरो फांगाइ एबा दाद्रा जानाय बेरामाव गोलैनानै बांसिन थैनाय नुनो मोनो हां लानाय आयदानि बेरामनि गेजेराव कराइजा आरो क्रनिक रेस्पिरेटरि डिजीज सुंद'यै CRD बायदिफोरानो गाहाय कराइजाया दाउफोरनि हिम'फिलास गेलिनेराम मुंनि रोखोमसे बेक्टेरियानिफ्राय बे बेरामा सोमजियो बे बेरामनि गुबै लैखोनफोरा जाबाय मेगन बुनाय मेगन एबा गन्थंनिफ्राय थै गनाय हां लानायाव खस्थ' मोननाय बायदि बायदि गुबुन फारसे CRD आ ब्रयलार दाउसानि जाथोसे गिख्रंथाव बेराम कक्सिडियोसिस बेरामा प्रट'जुआनिफ्राय जानाय बेराम सिगाङाव मख'बोनाय बेरामफोरनि अनगायैबो ब्रयलार दाउसाया भाइरासनिफ्राय जानाय बेराम जेरै रानिकेट आरो गाम्बार' एबा IBD मुंनि मोननै गिख्रंथाव बेराम जानो हागौ गोजां बोथोराव ब्रयलार दाउसानि थैनायखौ होबथानो थाखाय गोनोखोआरि खान्थिजों दाउ फिसियोब्ला थैनायनि हारखौ खमायनो हायो एसे सम नोंथांमोना दिनैनि आबादनि जोथोन आयदायाव गोजां बोथोराव ब्रयलार दाउसा थैनायनि जाहोन बेनि सायाव संनो मोनबाय बेजों लोगोसे दिनैनि आबादनि जोथोन